सेंग्रा सिख्लाफोरखौ बेनो बुंनो सानोदि जिउआव जेब्लाबो जों गिदिर थांखि लानांगौ, गिदिर थांखि लानानै जों बेखौ नाजाबाय थानांगौ आरो जेब्लायबो जोंनि उइल पावार गोसोनि बोलोआ स्ट्रं जानांगौ, गोरा जानांगौ आरो जों बै थांखिसिम सौहैयागौमानि जों बेखौ नागारनाङा, सिमांखौ जों जाफुंसार होथारनांगौ। नोंथाङा मा आनजादाव उथ्रिसार जानो हादों होनदों? आं मैयानि रिजाल्ट होनाय APSC नि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामिनेसन 2020 नि आनजादाव उथ्रिसार जानानै साब रेजिस्ट्रार पस्टखौ मोननो हादों। मा नाम नोंथाङा? आंनि मुङा दैथुन बड'सा। जायगा? आङो गामि बैग्रिगुरि, उदालगुरि जिल्ला। उदालगुरि जिल्लानि। नोंथाङा APSC आनजादाव उथ्रिसार जानो हानानै गोसोखौ माबायदि मोनदों आरो सोरनो माबायदि आसिरबाद माने साबायखर बावनो सानो? आं गोसोखौ मोजां मोनदों मानोना आङो बे फरिखानि थाखाय आं नाजाबाय थादोंमोन, खस्थ' खालामबाय थादोंमोन। ओमफ्राय फरिखाखौ आं मैया रिजाल्टखौ नुनानै आं गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरो आं बे उथ्रिसार जानो हानायनि थाखाय आं आंनि बिमा, स्पेसियेलि आंनि बिमाखौ आरो गासिबो आंनि गामिनि रायजोफोर, आंनि लोगोफोर, आंनि न'खरनि गासिबो सोद्रोमाफोरखौ आं साबायखर बावनो सानो। नोंथाङा APSC आनजादाव होनायाव माबायदि हार्ड वार्क खालामना, माबायदि स्टाडि खालामनानै उथ्रिसार जानो हादों? हार्ड वार्कखौथ' आं माने एक्सुवेलि आं दा बुंनो थाङोबा बङाइगाव रिफाइनारियाव साख्रि मावो, इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेड। आंनियाव इसेबां टाइमबो मोना, माने आं इसेबां समाय मोना। आं डिउटि मावनांगौ जायो, बिदिनो सानाव डिउटि मावनांगौ, मोनायाव डिउटि मावनांगौ। थेवब्लाबो माने आं जेसेबां टाइम मोनोमोन, एफा एनै टाइम मोनो, आं बेखौनो माने आं ओरैनो आगारहराखै टाइमखौ। आं बे जिखिनि टाइम मोनदों बेयावनो आङो गोसो होनानै फरायदोंमोन, नाजादोंमोन आरो आं दिनै नाजानानै आं दिनै पास जानो हादों। नोंथाङा APSC आनजादखौ होनो थाखाय कचिंफोर लादों नामा? आं एक्सुवेलि जेबो कचिं लायाखै। आं हारसिंनो नाजादों। हारसिंनो नाजानानै आं बिदिनो ओमफ्राय इउटुबफ्राव बिदिनो UPSC टपार्सफोरनि भिडिअ नायो। किसुमान इउटुबाव चेनेल दं, चेनेलफोराव फल' खालामो, नायो, नायनानै ओमफ्राय बिदिनो हारसिं नट्स बानायो, हारसिंनो फरायनानै माने आं हारसिं नाजादों, कचिं लायाखै आं। नोंथाङा नोंथांनि फरायनाय, नोंथांनि जाफुंसारनायाव न'खरनि माबायदि हेफाजाब मोना? न'खरनिथ' बुंनो थाङोबा आं माने बिराद गोरिब बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, जिर' बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय आं। आंनि बिफाया उदालगुरि टाउनाव रिक्सा सालायोमोन। बिनिफ्राय आंनि बिमाया बिदिनो उदालगुरि बाजारफ्राव मैगं फानलाबायोमोन। न'खरनिफ्रायथ' आं जेबो मोनाखै। बिमा बिफाया खस्थ' खालामनानै फोरोंबाय उनावहाय, ओमफ्राय आं बिदिनो आंबो खस्थ' खालामदों। ओमफ्राय आं गावनि नाजानायाव आरो नाजानानै बेनिफ्राय नाजा बिदिनो उनावहाय ओमफ्राय आं बिदिनो आंबो खस्थ' खालामदों। ओमफ्राय आं गावनि नाजानायाव आरो नाजानानै बेनिफ्राय नाजा बिदिनो दिनै आं बिसिम सफैनो हादों। जाफुंसार जानो हादों। गुदि फरायसालिखौ बबेनिफ्राय जागायजेनदों? आं उदालगुरि रामस्वरुप आगरवाला मेम'रियेल इंलिस स्कुल, बे स्कुलाव फरायदोंमोन क्लास मेट्रिकखौ। बेनिफ्राय क्लास 11-12खौ उदालगुरि कलेजाव फरायदोंमोन। बेनिफ्राय ग्रेजुवेसनखौ आं केमेस्ट्रियाव BSc क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय पास खालामदोंमोन। बर' मिडियामनिफ्राय फैनाय? इंलिस मिडियाम। नोंथाङाथ' दा बङाइगाव रिफाइनारियाव जब मावनानै दं, लोगोसेनो नोंथाङा मैयानि जिखिनि आसाम रायजोनि गोजौसिन थाखोनि जे APSC आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय। दा नोंथाङा बबे मोनसेखौ मावनायनि थांखि लादों दा? आं माने पाब्लिकजों सोमोन्दो थानाय खामानिखौ मावनो माने आंनि गोसोआव जेब्लायबो माने फैबाय थायो आरो माने पाब्लिकजों रिलेसन थानाय साकरि। बेनिफ्राय आं जेराव साख्रि मावनानै दं दायो, इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेड, बङाइगाव रिफाइनारि, बेवहाय माने इसिबां पाब्लिक रिलेसन आं मोना। बेनिखायनो आं सानो माने बे साब रेजिस्ट्रारखौ आं लागोन। फैबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ नोंथाङा मा बुंनो सानो? लाइफआव जाफुंसार जानो थाखायबा आं जोंनि लाइमोन माबायदि नाजायोब्ला गावनि थांखिखौ उथ्रिसार जानो हायो होननानै नोंथाङा सानो? आं सानो खस्थ' खालामनांगोन। खस्थ' खालामनानैहाय टाइमखौहाय, समखौहाय मोजाङै बाहायनो रोंनांगोन।
आरो आं स्पेसियेलि बुंनो सानो ससियेल मिडिया नायनायफोरखौ एसे खमायनांगोन। सिभिल सार्भिसनि थाखाय फरायोबाथ' ससियेल मिडियाखौ एकदम बाद दोनथारनांगोन। ओमफ्राय नाजालांबाय थानांगोन, होमबानो आं साक्सेस जानो हागोन होननानै आं सानो आरो।